जोंनि बे बाथौ महासभा दुलाराय बाथौ गौथुमाव बाहागो लाफैनानै लोगोसे आंजों दुलाराय बाथौ महासभानि लोगोसे फैनानै जोबोद मोजां मोनदों। मानो होनबा जोंनि बे सिमलगुरि ओनसोला बाथौ धर्मआव बारा सांग्रां जानो हायाखैमोन। गुबुननि बैष्णव धर्म हरन खालामनानै बिथांमोना उन जानानै दंमोन। दा बिथांमोना सांग्रां जादों, बिथांमोननि गेजेराव हजागता फैबाय, एलार्ट जाबाय। बिनि थाखाय आरो दिनैनि बे मिथिया एसे सिगांनिसाय गाजा गोमजायै साबसिन जानाय आरो खुंनो हानायखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो जों मदद मोनदों आरो बिथांमोननिफ्राय। आरो जों जेब्लायबो बिथांमोनखौ आरोबाव बाथौ धोरोम जौगानायाव बांसिनै फेहेरलांनाय फोगोमलांनायाव बिथांमोनजों लोगोसे लांफानानै खामानि मावगोन होननानै आसा होबाय। बाथौ धोरोम खालामनायाव माबायदि हाबा मावनांगौ होननानै जोंनि दा बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ मुलुगनां दरबार बिश्व दरबाराव मुलुगनां गोसार होनोबा मिथिहोनोबा सुबुंनि गेजेराव बे बाथौ धोरोमा जे बर'नि गेजेरावनो थांनानै थागोन बे नङा। सुबुंनि गेजेरावनो जोङो बे धोरोमखौ माने गोसार होनो आरो मिथिहोनो जों नाजादों। जेरै जोंनि धोरोमा माने खुनु मोदाय दावराय बा एबा फुजा फाथलजों बिदि प्राधान्य होनाय जाया। थोंजोङै जों इसोर प्रधान इसोरखौनो सिबियो। दिनै हा दै बार सान अख्रांखौ रावबो साइन्टिस्ट बा सोरबा सुबुङा सोरजिनो हायाखै। दिनै बेखौ आफा इसोर बोराइ बाथौनि सोरजिदों। दा बे बोराइ बाथौ सोरजिनाय माखासे मोनबा जिथु 5 दिप फिल'सफि नैबे खान्थिखौ बिनि गेजेरजों थांनानै जों बर'नि बाथौ धोरोमखौ फोथांनो थांनायाव मुलुगावनो गासै सुबुंनि गेजेरावनो जों बेखौ फोसावनो नाजादों, बयखौबो मिथिहोनो नाजादों। बिनि गेजेरजों मुलुगनां खालामनो सानदों आरो। दा सरकारजों लोगोसे जों मदद खालामफादों। मानो होनबा जोङो सिगांनिफ्रायनो उन्दै बैसोआव हाबा जानायनि मानसिया अलखद आरो गोबां फैसानि आरो गोबां मानसिया जौगानो हाया बेखौ जों नुहुरखानाय। दा बे खम बैसोआव हाबा जानायनिफ्राय फैगोन जेनेरेसनाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा लाब जागोन होननानै सानो। मानो होनबा बिथांमोना दा फरायनायाव गोसो होसिगोन, माने थाब हाबाखौ जानो हाला। जिहेतु सरकारि बायध'था खालामनाय हिसाबै बिथांमोना हाबाखौ जानो हाला। ओमफ्राय जों धोरोमनि फालरफोरा बे लाइमोनफोरखौ बेखायनो जों खम बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय बायदिनो बोसोन होबोबाय थादों। आरो शिक्षा दिक्षायाव बांसिन गोसो हो। सोलोंथायानो मानसिनि जिउनि लामा आरो थोंजोङै आरो खोमसि फोथायनायनिफ्राय उदां जागोन आरो गोथों लामाजों थाबायनो हागोन। बेनिखायनो बे खम बैसोआव हाबा जानायखौ जोङो बन्द' खालामनायखौ मोजां मोनदों आरो जोंनि फालरफ्राबो जों बन्द' जानायखौ मोजां गासैबो बर'नि निउस दुलाराय बाथौ गौथुम जानानै खुलुमनाय जासिहरगोन। बे बोसोरारि बे सावरायमेल धोरोमारि सावरायमेलजोंनो धोरोमनि माखासे धोरोम बिथिङाव सावरायनाय जादों। गेजेरजों बर' समाजखौ आवगायबोदों आरो थिग बेबायदिनो साननायनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमनि बाहागो लाफैनो मोनना गोजोननाय मोन्दों। आरो बे दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे बे बियाब आफादफोरनि गेजेरजोंबो दिनैनि समाव जाबायदिहाय सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनांगौ, जाबायदि दिनै समाजाव जाफ्लेबाय थानाय ड्राग्सनि जौ जुवानि आरो दिनै आसाम सरकारा दाबावैसो बाल्य बिबाहनि जिखिनि आयेननि गेजेरजों उन्दै बैसोआवनो हाबा जानाय बे हौवाफोरखौ हमनायनि जिखिनि आयेननि गेजेरजों खामानि मावगासिनो दङ। नाथाय बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा गोदोनिफ्राय बेनि सायाव खामानि मावबोखादों। जेरैबायदिहाय माइनाव आफाद, लाइमोन आफाद बे बिथिङाव सांग्रांथि मेल लाबोगासिनो दङ। थिग बेबायदि दिनै आसाम गभर्नमेन्टआबो जाबायदि आयेननि गेजेरजों जिखिनि प्रक्रिया दङ बेखौ मावफुंदों आरो बिनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमाबो बेफोरबायदि हाबाफोराव बे हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय थिग बेबायदिनो दिनैनि समाव जेरैबायदि धोरोम बिथिंखौ जौगाहोनोब्ला दिनै बाथौ धोरोमखौ नि गेजेरजोंनो बर' समाजखौ खौसे आरो गोजोनथि खामानि मावनो थाखाय समाव आवगायबोदों आरो दिनै बे हारिखौ मुलुगाव
जुदि गेरेमसा हारि महरै दालांनोब्ला दिनै बाथौ धोरोमखौ मालाबाबो गेरेमसा महरै दालांनो हाया आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि हारिमु राव थुनलाइ आसार खान्थि गासैबो धोरोमनि गेजेरजोंनो दिनै फोथांनानै लाखिबोदों आरो दिनैनि समाव बेनो दिनै मुलुगनां बर' माहारिखौ गायसननोब्ला बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो दिनै बर' माहारिखौ